Ya good. हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि सनजित गयारि यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोरजों दिनै बादालि सादों आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर बादालिखौ दिनै सादों आरोना जोङो गाबोन फुङाव मोनगोन ना मोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर नै नेक्स्ट मर्निंआव फैबाय आरोना जोङो ओमफ्राय मोनायाव नांना थाबाय नै बादालिया नोंथांमोना नायबानो जाबाय। बादालिया आरोना नै जेयाव नांबाय आरोना जोङो मैया सादोंमोन बेलासियाव सादोंमोन जों मैया ओमफ्राय नै दायो दिनै फुङाव फैबाय आरोना ओमफ्राय दिनै फुङाव नांना थाबाय आरोना बादालिया। लोगोफोर फाख्रि दंफां आरोना नै बेलेग फिथाइ दंमोन फाख्रियाव फैयो आरोना बिसोरो मासे नांबाय आरोना लोगोफोर नै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बादालिखौ। बिराद बरिया गिदिर नुथारदों आरोना मबाइलाव फिसा नुदों आरोना जिखुनु बिदिनो सेरसेसो जागोनदां आरोना सेरसे बिदिनो आधा केजि बिदि जख' जागोन आरोना लोगोफोर। नै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर बादालि नै लोगोफोर गाहायाव बोख्लायबाय आरोना जेखौ ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय नै बेलेग माने खारनो सेस नागिरबाय थादों आरोना मासे नांबाय। सोर सोर बादालि जायो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहरदो लोगोफोर। नै लोगोफोर जोंना सिखारिया आरोना बोखाबाय बादालिखौ नै गांखं सेफायबाय आरोना नै खारलायलायदों बेसारा अन्थाव बाथावनो खुगायाव ब्लेटे बाथा लगायलायनानै। लोगोफोर नै नायबानो जाबाय बादालिखौ आरोना मार हिट आरोना बादालिया। नै लोगोफोर दा मोनायाव पार्टि सोलिसिगोन आरोना जोंना बादालिनि पार्टि सोलिसिगोन नोंथांमोना बयबो नायबाय थाबानो जाबाय। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामना शेयार खालामनानै सापर्ट खालामदो लोगोफोर थाबैनो 1K खालामदो। नै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। लोगोफोर नै अपारेसन खालामबाय आरोना दायो नै अपारेसन साक्सेस। लोगोफोर बेदरा मार हिट आरोना नै बेलेग मेजेम मेजेम दं आरोना सैमानि खुगा बायदि नुलायलायो आरोना नै लोगोफोर मार हिट मार मेजेम गोनां आरोना नै जोंना ब्रादारा गोदाबाय। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नै अपारेसन खालामगासिनो आरोना जोंना अपारेसन। नै लोगोफोर जोंना सासेया आरोना एवबाय आरोना नै लोगोफोर मार हिट मार गोथाव जाखागोन बायदि मोनदों आरोना आं नायनायावनो। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर सापर्ट खालामदो शेयार खालामना होदो थाबैनो 1K खालामदो गाइसमोन। लोगोफोर नै नायलायदो मासे नांबावलायबाय आरोना जोङो मासेखौ जाखांनानै नायनो फैदोंमोन आरोना जेयाव नांना नाङाखै होननानै नै मासे नांना दं आरोना। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना। थेंक इउ स' माच। आरो नोंथांमोना सापर्ट खालामदो शेयार खालामना होदो लाइक खालाम साबसक्राइब खालामनानै सापर्ट खालामना हो लोगोफोर। थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आरोना माबेसे नांबावगोन आं नेक्स्ट भिडिअ लाबोनानै खोन्थागोन आरोना नोंथांमोननो। सेरबलाय